आसलते जों उन्दै समाव जोंनि आइजोफ्रा जोबोद दामोमोन जोंहा आइयानो दामोमोन बैसागु मोसायो खिन्थु थेवबो न'आव सम सम दामोमोन आरो फ्राय न'खरनि बर' बिमाफ्रा दामनो रोङोमोन बे सिख्लाफ्राबो एसे सोलोंनायखौ नुवाखै खिन्थु जोंनि बिमाफोर बा जोंनि आइनि बैसोनि बिथांमोनखौ गोबांखौनो गंगोना दामनाय नुयोमोन खिन्थु लासैनो बे जोंनिफ्राय गोमानानै हारसाफ्रा लाहैबायमोन आरो हारसाफ्रा दा बिखौनो जोंनि होननानै गनायना लाबायमोन खिन्थु बावैसो जोंहा भारत सरकारा बेखौ बिजिरना नायनानै GI टेग खालामनानै बेखौ बर'नि होननानै प्रमान मोननायलाय दिनै बर'फोरनि होननानै सिनाखि होबाय गंगोना आरो थरखा बे मोननैखौ बर'नि होननानै बिथांमोना सिनाखि होबाय दा जों थरखाखौ बेसेन जोंबो दाबो बाहायो खिन्थु गंगोनाखौ बाहायला दा बेनिखायनो जोंनि बर' आइजोफोरखौ बेखौ बाहायनो ट्रेनिं होनांसिगौ मारै दामो बेखौ ट्रेनिं होनांसिगोन ट्रेनिं होनानै जोंनि गेजेराव लाबोफिननांसिगोन नङाबा मालायजों जों सेजालायगोन जोंनि होनना प्रमान मोनबाबो जों जुदि बाहायाबा गुबुनाथ' बेखौ बाहायबाय थाखागोन इतिमধ্যे बाहायदोंआनोसै दिनै हारसाफ्रा गोबाङानो आपत्ति बिथांमोना माबायो जे बर'फ्रा मानो सेना लांखो जोंनिसो होननानै खिन्थु बे बर'नि खासोमोन बिथांमोननिफ्राय जों सेयाखै बिथांमोनासो जोंनिफ्राय सेदोंमोन एक्सुवेलि सेयाखैमोन बिथांमोनाबो बिथांमोना सोलावलांदोंमोन ओमफ्राय बिसोरनि गावसोरनि जाहैबाय जोंनिया गारबायमोन दा बेनिखाय बिसोर आंगो होननायनि खाबु मोनसे लाहैबायमोन दा जों जिथु GI टेग मोनबाय जोंनि होननानै गभर्नमेन्टनि तरफनिफ्राय कालसार डिपार्टमेन्ट जिहेतु बेखौ रिकगनिसन होबाय सिनायथि होबाय बर'नि होननानै बेनिखायनो जों दा बेखौ बाहायनांगौ आरो बिनि थाखाय जोंनि आइजोफोरानो हौवाफ्राबो सोलोंनांगौ ट्रेनिं लानांगौ जाहाथे बेयो जोंनि जानानै थाबाय थायो आसलते जों उन्दै समाव जोंनि आइजोफ्रा जोबोद दामोमोन जोंहा आइयानो दामोमोन बैसागु मोसायो खिन्थु थेवबो न'आव सम सम दामोमोन आरो फ्राय न'खरनि बर' बिमाफ्रा दामनो रोङोमोन बे सिख्लाफ्राबो एसे सोलोंनायखौ नुवाखै खिन्थु जोंनि बिमाफोर बा जोंनि आइनि बैसोनि बिथांमोनखौ गोबांखौनो गंगोना दामनाय नुयोमोन खिन्थु लासैनो बे जोंनिफ्राय गोमानानै हारसाफ्रा लाहैबायमोन आरो हारसाफ्रा दा बिखौनो जोंनि होननानै गनायना लाबायमोन खिन्थु बावैसो जोंहा भारत सरकारा बेखौ बिजिरना नायनानै GI टेग खालामनानै बेखौ बर'नि होननानै प्रमान मोननायलाय दिनै बर'फोरनि होननानै सिनाखि होबाय गंगोना आरो थरखा बे मोननैखौ बर'नि होननानै बिथांमोना सिनाखि होबाय दा जों थरखाखौ बेसेन जोंबो दाबो बाहायो खिन्थु गंगोनाखौ बाहायला दा बेनिखायनो जोंनि बर' आइजोफोरखौ बेखौ बाहायनो ट्रेनिं होनांसिगौ मारै दामो बेखौ ट्रेनिं होनांसिगोन ट्रेनिं होनानै जोंनि गेजेराव लाबोफिननांसिगोन नङाबा मालायजों जों सेजालायगोन जोंनि होनना प्रमान मोनबाबो जों जुदि बाहायाबा गुबुनाथ' बेखौ बाहायबाय थाखागोन इतिमধ্যे बाहायदोंआनोसै दिनै हारसाफ्रा गोबाङानो आपत्ति बिथांमोना माबायो जे बर'फ्रा मानो सेना लांखो जोंनिसो होननानै खिन्थु बे बर'नि खासोमोन बिथांमोननिफ्राय जों सेयाखै बिथांमोनासो जोंनिफ्राय सेदोंमोन एक्सुवेलि सेयाखैमोन बिथांमोनाबो बिथांमोना सोलावलांदोंमोन ओमफ्राय बिसोरनि गावसोरनि जाहैबाय जोंनिया गारबायमोन दा बेनिखाय बिसोर आंगो होननायनि खाबु मोनसे लाहैबायमोन दा जों जिथु GI टेग मोनबाय जोंनि होननानै गभर्नमेन्टनि तरफनिफ्राय कालसार डिपार्टमेन्ट जिहेतु बेखौ रिकगनिसन होबाय सिनायथि होबाय बर'नि होननानै बेनिखायनो जों दा बेखौ बाहायनांगौ आरो बिनि थाखाय जोंनि आइजोफोरानो हौवाफ्राबो सोलोंनांगौ ट्रेनिं लानांगौ जाहाथे बेयो जोंनि जानानै थाबाय थायो मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां पलिग्रेनाइट WPC एबा PVC वुडेन फ्लरिं वालपेपार स्टिल रुफिं सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन